हेलौ खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। दिनैहाय सफैलायबाय मेजेस्टिक, बेनो जाबाय मेजेस्टिक। बैथिं बिल्डिं नोंथांमोना नुदों, बेयो जाबाय मेट्र' स्टेसन। नोंथांमोना मेट्र' गाखोफेरनो मोनाखैला बिनिफ्राय मेट्र' गाखोलांनो मोनगोन। दा आङो लोगोफोरनि रुमाव थाहैथ'नायसै, ओमफ्राय सारिगिदिं नोंथांमोननो देखायनाय बेबायदि नुगोन मेजेस्टिकआव। आरो नोंथांमोननो गाहायाव देखायबावगोन आङो, ओमफ्राय बैयाव बेसेबां बास दङ। बै जाबाय मेट्र' थांगोन बैयो। आंनि उनथिं थानायानो जाहैबाय दा मेट्र' स्टेसन। बेखौनो आङो नोंथांमोननो देखायनो बेसिम फैबाय। दा आं मेट्र' गाखोनो मोनब्ला मेट्र' गाखोलांगोन। नोंथांमोना आंनि उनावहाय नायनो हागोन माबायदि। गोदाव सोराव फैसा बिलाबायो बे लेखा लानानै थानाय हिन्जावा। थगायलासो जायोदां। गोदाव सोराव फोथायालाय आं बिदिखौहाय। बे गुथिखौ होनांगौ नै, बिदि गेवबाय। दा बे गुथिखौ होलासो गेवगोन आरो बिदि। दा मास्क गैयालाय एलाउड गैया जाहैबाय। नोंथांमोननो खुलिनाबो खोन्थानो हाया, नैबेहाय रायज्लायनोबो मोना जानो हागौ। ओंखायनो आङो दोनथ'नोसै दसे। मेट्र' गाखोफैलासो बिदि गाखोनो मोनो नै, मेट्र' थाला। बेनिफ्राय आङो इन्द्रानगरसिम मेट्र'जों थांगोन, ओमफ्राय नोंथांमोननो खिन्थागोन मा। मेजेस्टिकनिफ्राय इन्द्रानगर टिकेटआ बेनो जाहैबाय टिकेटआ। बेखौहाय ओंखारनायावहाय सोना गालांनांगौ जाहैबाय ओजोंहाय। दा माबा गैयाला मास्क गानना लांखानो मोना जाहैबाय। बिदिनो खालामबावबाय। सफैबाय होनना थाबाय आरो गाखोफिननांगोन, गोजौनिफ्रायसो गाहायाव ओंखारलांनांगौ। बेनो जाहैबाय गोजौनिफ्राय गाहायाव ओंखारबोनांगौ, माने हासिबजोंसो जाफैयो मेजेस्टिकआवहाय। मास्कखौबो बोखानो हाया, नोंथांजों मास्क बोखानानै रायज्लायनो हाया। ओंखायनो बिराद लोरबां जायो नै रायजो जानानै गाखोग्राफ्रा। बेनो आरो आं गाहायाव फैबाय। दा दंफैसो जाहैबाय आङो इन्द्रानगर लाइनावहाय। बेबायदि फसंना दोननाया स्पेसियेल दाबा जाहैबाय। बेयाव स्पेसियेल दाबा गोलैयो। ओमफ्राय दा आङो दंफैसै इन्द्रानगरनि लाइनावहाय। दा मेट्र'आ बेजों फैगोन, ओमफ्राय ओरै थांगोन जाहैबाय इन्द्रानगर। नोंथांमोननो ससे खिन्थाबाय, ओमफ्राय बेसेबां हायो मोनहैजासिम खिन्थाबावगोन। नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय। गाखोजेननायनिफ्राय लानानैहाय मोनहैजासिम स्टेसन मोनफ्रामबो खिन्थालांगोन आरो बिदिनो। दा गाखोजेननायनिफ्राय लानानै मोनबेसे स्टेसनबानो स्टेसन मोनफ्रामबो नाम खिन्थालांगोन। उमुक मोनबाय थुमुक मोनबाय होनलांबाय थागोन। आंथ' बांद्राय सुट लानाय नङा, एसेल' नोंथांमोननो देखायगोन। जोबजासे नायब्लानो जाबाय। दा फैगासिनो दं जानो हागौ आंनिबो। मास्क गानाबाथाय फाइन नाङो, बेनिखायनो मास्क बोखारनो मोना। नोंथांमोना नायलांबाय थादो। सफैबाय नै मेट्र'आ, बेनो बेंगलर मेट्र' जाहैबाय। मेजेस्टिक टु इन्द्रानगर। आं बैयावनो गाखोगोन। दरजाया अट'मेटिक गेवखायो। बैयाव सारमोनजों गाखोफानायसै आं बैयावहाय। सिङावनि साइजआ बेनो जाहैबाय मेट्र' साइजआ बेनो लोगोफोर। ओरैबो नायनो हागोन हला हल। दा आंनि ओंखारनाया जेरै हाबदों बेजोंनो जाफिनगोन, ओंखायनो आङो बेयावनो थानोसै। सिङाव हाबला आङो बेजों गोलैफिनखागोन, जेरै हाबदों बेजोंनो। दा नोंथांमोना ओंखारनानै नायहरदो। दा आं सिङाव गाखोबाय, खय मिनिटजों सहैयो नायनोसै।
MG Road इयो महात्मा गान्धी Road सर्टकाट MG Road होननानै बुङो रंजाखांनायखौ नोंथांनो खिथानि सफैबाय लोगोफोर आं दा इन्द्रा नोगोरावहाय नायसारो नोंथांमोना माबायदि बेंगलर मेट्र' दा आङो ओंखारबाय आङो बेनो जाबाय इन्द्रा नोगोर बेंगलर मेट्र' स्टेसन नोंथांमोना नायनानै लादो नोंथांमोना मेट्र' गाखोनानै देखाय होनबाय थायोमोन बेनिखायनो दिनैहाय गाखोबोदों आङो 2 बोसोर जाबायमोन मेट्र' गाखोयैया ओमफ्राय दिनैहाय गाखोफिनबाय फिननो दा आङो गाहायाव ओंखारलांनोसै ओमफ्राय नोंथांमोननो खोन्थानोसै बेनो लोगोफोर इन्द्रा नोगोर मेट्र' गाहायावनि जायगाया बेबायदि आरो नोंथांमोना बेबायदि नुनो मोनगोन दा बेजों बाहेरायाव ओंखारग्रा दा ओरै सिङाव हाबग्रा मोनसे दं बाहेरायाव ओंखारग्रा मोनसे दं दा सिङाव हाबग्रा ओमफ्राय बिनि गोजौआवसो मेट्र' साइडथिं जाहैबाय दा दहाय टिकेट लादोंमोन आङो बे टिकेटखौ दा बेयाव सोनानै गालांफिननांगौ आरोखि बेखौ सोब्लासो ओंखारनो मोनगोन बेखौ सोलासो गेवगोन आरो गेटआ आंबो सोबाय नै जेब्ला सोयो होमब्लासो गेवबाय गेटना बेबायदि आरो दा बे दहाय लानाय टिकेटखौ लानाय गुथिखौहाय दा बेयाव सोलासो माबा गेटना गेवो आरो बेबायदि आरो दा बाहेरायाव ओंखारनायनि लामायाव सफैबाय ओमफ्राय जायफ्रा थांगासिनो दङ ओरैहाय गाखोनानै नै बियो ओंखारनायाव बेबायदि केपासिटि गैयालाय इन्द्रा नोगोरावहाय दा मेजेस्टिकनिफ्राय इन्द्रा नोगोरसिम 25 थाखा लादों दा बेजों सफैबाय इन्द्रा नोगोर आरो ओमफ्राय गाहायाव मेन रड दङ नै बेयावहाय आङो बेयावनो ब्लगखौ फोजोबबायसै दा आङो गाखोयैया 2 बोसोर जाबायमोन सिगां गाखोफ्लेबाय थाबाय खनलेनो ओमफ्राय बिनिफ्राय 2 बोसोर द्रप जाबायमोन आं गाखोयैया दा दिनैसो आं गाखोफिनबाय आरो मेट्र' ट्रेनखौहाय नोंथांमोनाबो गाखोनो लुबैदोंब्ला बेरायफैला गाखोबानो जाबाय ससेनो बारा थाङा मेट्र'आवहाय मानो होनब्ला मेजेस्टिकआवहाय आन्दायलाबायनायनो एकदमबारे हेब्रे नाब्रे थारफ्रा रोदा गोजाना बेनिखायनो आन्दायलायनो दा बेखिनियासो लोगोफोर आङो ओंखारबाय बाहेरायावहाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक होनो दाबाव चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव एसेनोसै गोजोननाय थाबाय बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय जै बर' हारिनि लास्टआव दिन्थिलांनोसै बेनो जाबाय मेन रड ओमफ्राय गोजौआव जाबाय मेट्र' स्टेसन नोंथांनो बेखौनो दिन्थिनानै आङो दिनैनि ब्लगखौ